आनसलिकजों जथायै दिनै बे बनजार हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव 27 जानुवारियाव जिहेतु बिटिआर मुंनि मोनसे गोरोबथा जादोंमोन भारत सरकार, आसाम सरकार आरो बड'लेण्ड सोमावसारग्रा हानजाजों। बे दिनैसिमबो आबुङै बेयो मावफुंजायाखै। बेखायनो जोङो दिनै बे बनजार हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै जिहेतु भारत सरकारा गोजोन गोरोबथा मुं होनानै जोंनि गासैबो हाथियार हमग्रा हानजाफोरखौ लाबोनानै दुलाराय बर' फरायसा आफाद UBPOनि सागानजों जिहेतु बिटिआर मुंनि गोरोबथा खालामदोंमोन। नाथाय बे बिटिआर गोरोबथा जानाया दिनैसिम 5 बोसोर बारलांबाय। 5 बोसोरावबो दिनैसिमबो गासैबो दफाखौ मावफुङाखै। दिनैहाय भारत संबिजितनि 280 आर्टिकेल मथै 125 एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्ट जानांगौ। बेबो दिनैसिमबो जायाखै। लोगोसे BKWEC दानानै होबाय। BTCनि बायजोआव थाबोगोन बर'फोरनो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानानै होबाय। बिनिबो दिनै आबुङै दाफुंनाया जायाखै। बिसायख'थि खुंनांगौ, दिनैसिमबो खुङाखै, गोबाव खालामबोबाय थादों। लोगोसे जोंनि कार्बि आलं आरो डिमा हासावआव थानाय बर'फोरनो ST हिल्स मर्यादा होनांगौ, बिनि जि दाबिमोन बेबो बे एकर्डआवनो दंफायोमोन, बेखौबो दिनै मावफुङाखै। लोगोसे सिमा बारायनाय जानांगौमोन लखिमपुरनि सिमलुगुरिसिम बे बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै सिमा बारायनाय जानांगौमोन। दिनैसिमबो बियो मोगथां महर मोनजोबाखै। दा बेनिखायनो जोङो दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। गासैबो बिटिआर गोरोबथानि दफाया आखरे आखरे मावफुंजानांगोन। दिनै बिथांमोना गोजोन गोरोबथा मुं होनानै सारा भारतआव, सारा बिश्वआव बे गोरोबथाखौ मोजां गोरोबथा होननानै फोसावनो नागिरदों। नरेन्द्र मदि दैदेननाय दिनैनि भारत सरकारा, आसामनि हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बे आसाम सरकारा दिनै बिटिआर गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा पिस एकर्ड होनना बुंनो नागिरदों। नाथाय दिनैसिमबो बिथांमोना मावफुंनो गोसो गैयै खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बेखायनो दा दिनै जिहेतु सोलिगासिनो भारतआव गोजां बोथोरनि बाजेट सेसन सोलिगासिनो दं पार्लियामेन्टआव। दा बे दानि गोजां बोथोरनि बाजेट सेसनावनो 125 जे एमेन्डमेन्ट बेखौ खालामनांगौ। बिनि थाखाय दिनैनि बे बनजार हानजा सुरनायखौ हाबाफारिखौ लानाय जादों। दा गोख्रैनो मावफुंनांगोन, नङाबा बे सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन। बेखायनो भारत सरकार, आसाम सरकारनिसिम दिनैनि बे बनजार रेलिनि गेजेरजों, हानजा सुरनायनि गेजेरजों फोरमायहरदों जोंनि बे गोरोबथाखौ, गोजोन गोरोबथाखौ गोजोन खालामनो नागिरदों ना दावराव दावसि खालामनो नागिरदों बेखौ रोखा खालामनानै होनांगोन। गोजोन जुदि खालामनो नागिरदोंबा बे बिटिआर गोरोबथाखौ गासैखौबो मावफुंनांगोन। लोगोसे जोंनि गुबै दाबिथार बेखौ संबिजिर सोदांनाय, बेखौ गिबिसिनै मावग्रोनानै सिमा बारायनाय बा उनाव गासैबो सिंनि जि हाबाफारिफोर मावफुंनांगौ दङ, दफाफोर मावफुंनांगौ दङ, बेखौ मावफुंजोबनांगोन। बेखौनो दिनैनि बे बनजार हानजा सुरनायनि गेजेरजों भारत सरकार, आसाम सरकारखौ गोख्रोङै जोङो दाबि खालामहरदों। नङाबा जोङो जोंनि गणतान्त्रिक भाबै सोमावसारनाया थांबाय थागोन।